खुलुमबाय। आंनि एसके बड' ब्लग इउटुब चेनेलखौ नायगिरि आइ आफा बिदा फंबाय साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। बेजों लोगोसे नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै होनो हागोन। आरो बेजों लोगोसे सोरबाफोर आंनि चेनेलाव दिनै गोदानब्ला माने अननानै माने साबस्क्राइब खालामनानै होनो हागोन। आरो बेजों लोगोसे नटिफिकेसनखौबो माने दाबायनो हागोन। आरो माने आंनि गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामनायखौ जे नोंथांमोना सिगांग्रो माने नटिफिकेसन मोनहैग्रोयो आरो नुहैयो। आरो बेजों लोगोसे आङो दायो चिरां डिस्ट्रिक्ट बेबायदिनो हाग्रामा ब्रिजआव दंफैयो, जायखौ सिगाङाव दैजिं फेस्टिभेलबो खुंनाय जायोमोन। दायो आं बेयाव दंफैयो। दायो बेयाव माने एनडिएफबिनि फाउन्डार रन्जन दैमारि सार आरो बेजों लोगोसे गोबांथार एनडिएफबि केडार्सफोर जेलाव थानाय सुबुंफोरखौ माने जेलनिफ्राय उदां खालामनांगौनि सार्थआव दिनै बेबायदिनो मोनसे दहरना हाबाफारि लानाय जादों। नोंथांमोना नायलांनो हागोन। दायो बेयावनो आङो दसे सम माने नुजाथिफैदों, नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन। We want justice. Justice, justice. We want justice. Justice. Long live. Long live. Long live. Long live. No release, no peace. No peace, no peace. No release, no peace. No peace, no peace. No release, no peace. No peace, no peace. Jai Boro Harini. Long live, long live. Dear Nabla, long live. Long live, long live. Long live. Long live, long live. Dear Nabla, long live. Long live, long live. We want justice. Justice, justice. No justice, no rest. No rest, no rest. No Ranjan, no peace. No peace, no peace. No Ranjan, no peace. No peace, no peace. No Ranjan, no peace. No peace, no peace. Release Ranjan Daimari. Jai. Jai Boro Harini. Jai. Jai Boro Harini. Jai. अन्नानै बयबो जिरायथ'लायदो दसे। बै उनजों थानाय ex-NDP-नि जानानै गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। दैमारिखौ बार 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 बारै बिसोरो बिथांमोना खावलायदों, नोंथाङा नोंथांल'सै साइन होनांगौआ नोंथां। नेहाथारि मानगोनां एन मोनथाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर जासिनाय जाबाय। बेजों लोगोसे दिनैनि बे सुबुं गौमा होज्रिखावनाय हाबाफारियाव जोंजोंनो लिंहरजानाय जोंनि गाहाय आलासि मानगोनां बिथाङाबो सफैनानै दङ। जोंनिनो बयजोंबो मिथिजानाय मानगोनां बाक्सा जिल्लानि गंगाधर रामसियारि सार बिथाङाबो सफैनानै दङ। बिथांनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जांख्रिथायारि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। बेजों लोगोसे सान्दुं अखा गासैखौबो नेवसिनानै जोंनि जि दिनैनि मानगोनां रन्जन दैमारि सार, जाय बिथाङा 34 बोसोरनि सिगांनो बे बर'नि गादबनाय, नासयनाय, सोबख'नाय आरो नेवसिनाय आरो मुगैनायनिफ्राय बर' हारिखौ उदां खालामनो आरो हारि बायदियै हारि हिसाबै बे गुवार बुहुमनि बिखायाव अरायसम बर' हारियाबो थांनानै थानो हानाय बायदियै एबा मोनथाय दं होननानै जाय मानसिया 1986 मायथाइनि 3 अक्ट'बराव दैदेननानै BSF एबा नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड एबा NDB खौ गायसनदोंमोन। दिनै बिथाङा BTR record खालामनायनि उनावबो दिनै जोबथेसालियाव दङ। बेजों लोगोसे जोंनिनो दैदेनगिरिफोर आरो मावथि जोहोलाव बिथांमोना दिनैसिम 60निबो बारा जोबथेसालियाव दङ। बिथांमोनखौ बे उदां अख्राङाव एबा जों बायदि दिनैनि बे प्रग्रामफोराव नुजानो हानायनि एबा गसंफैनो हानायनि बे मोनथायखौ होनो थाखाय एबा जेलनिफ्राय बख'नो थाखाय होस्रिखावनायाव बाहागो लाफैनाय मानगोनां साफ्रोमबो रायजो राजा आरो बिदा फंबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अन्नाय आरो सिबिनायजों लोगोसे जांख्रिथायारि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आरो दिनै जाय बिथांमोना जोबथेसालियाव दङ आरो बेजों लोगोसे बे बर'नि सोमावसारनायाव बा NDFB नि दावहायाव जाय बिथांमोना मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अन्नाय आरो सिबिनाय जासिहरबाय। लोगोसे जाय बिमा बिफाया बे दावहारु जोहोलावफोरखौ बा जोहोलावजोफोरखौ जोनोम होदों, जाय बिमा बिफा आरो जायफोरा बे गोलाव सम दावहा नांनायाव जोंखौ मोनसे फुख्रि बायदि जानानै जि जों नाफोरखौ उदाङै बे फुख्रियाव दावबायबायहोनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। दिनै बयबो मिथिगौ जों मानि थाखाय बे प्रग्रामखौ लादों। दानिसो सिगां बिथाङाबो बुंलांबाय आरो आंबो बुंखाबाय। दिनैहाय बेबायदिनो NDFB नि जारिमिनखौ फोरमायबाय थानांगौ आरो बुंबाय थानांगौनि गोनांथि गैया। जाय समाव NDFB आ दावहा नांबोदों बेखिनि समाव NDFB आ गोबांथार दुखु खस्थ' मोनबोदों। दायो टाइम जानाय लोगो लोगो प्रग्रामा जोबनानै थांसिगोन लोगोफोर। दायो लास्ट बेबायदिनो होस्रिखावनाय हाबाफारिखौ लानानै फोजोबसिगोन। दायो रिलि जागासिनो दङ, धरना हाबाफारिया जागासिनो दङ। लास्ट जोबनायनि बिथांमोना नायहरनो हागोन गाहायाव। बेबायदिनो गोबांथार दाब दाब जायगानि रायजो राजाफ्रा फैनानै बाहागो लाफैदोंमोन। बिथांमोना नायहरनो हागोन गाहायाव। नायलांनो हागोन लोगोफोर। अब्ला एसेनोसै लोगोफोर, बाय।